खुलुमबाय लोगोसे गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि समाव जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा माखासे सोद्रोमाफ्रा जों बर' हारिनि माहारियारि आफादनि माखासे गोथारथिखौ दिनैयो मानहानि खालामनो थांखि लादों नामा? जोंनि लकेलाव नोंसोरो हाबनानै बिराद दावराव दावसि खालामबाय थादों। नोंसोरो जों लकेल मस्ट लकेलनि नोंसोरसो जों दावराव खालामग्रा मानसि नङा, नोंसोरसो बांसिन दावराव खालामनो मा खोथा दङ बेयाव? मा खोथा गैया? नोंसोर होमबालाय केमखौ मानो सेफायनाय? बांखौ मानो सेफायनाय? मा खालामनो? मानो खारा नों लायनिफ्राय? मानो खारा नोङो? नोंनि मा अधिकार? नोंनि मा अधिकार गैयालै? मा अधिकार गैया? मा अधिकार दङ? मा अधिकार गैयालै? गेला मा अधिकार गैया? नों माबायदि मानो खारनो? खार नोङो इनिफ्राय नों खार बोथोरबाय इनिफ्राय खार नोङो इनिफ्राय खार होनदों। माबायदि मोनो? माबायदि मोनो दिनै बेफोरबायदि आखुनि बेफोरबायदि केरेक्टारनि बर' फिसाफ्रा जोंनि बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि सिटआव थानो समाय नामा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आरो दा समाव गोबां ओरैबायदि माखासे कन्डिशन नुबाय दङ जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा दा समनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनि इएस मेन जानानै ललिपप जानानै दिनैयो इउसटेज खालामजागासिनो दङ। बैफोर माखासे माहारियारि आफादनि बिबानगिरिफ्रा जों बर' बिदा फंबायनि गेजेरावनो माखासे पइन्टलेस माखासे बाथ्राफोरखौ लानानै हेरेसमेन्ट खालामनो नाजानाय माखासे बाथ्राफोरखौबो जों दिनैयो नुगासिनो दङ। जेराव दिनैयो थांनाय 8 जुलाइ खालि आंजोंबो बे जाथाया जानानै थांदों। दा जियानो जादोला जालांबाय मोजांनि बाथ्रा। दिनैयो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव ओरैबायदि माखासे बिबानगिरिफोर दङ, ओरैबायदि माखासे मावथिफोर दङ जायफोर माखासे मावथिफ्रा ओरैबायदि मोजां स्पिरिचुवेल मोजां आइडियोलजिनि बिसोरो मा जों बर' हारिनि इयुन जेनेरेशन। आरो बे माहारियारि आफादावनो ओरैबायदि माखासे बिबानगिरि दङ जायफोर बिबानगिरिफ्रा थारमाने माखासे लिडारफोरनि जानानै दिनैयो सामसागिरि खालामनानै जोंनि गेजेरावनो डिभाइड एन्ड रुल डार्टि पलिटिकेल इस्युखौ सोसननानै दिनैयो जोंनि गेजेरावनो गावस्रा होनाय माखासे प्लेन पलिसिखौ लागासिनो दङ। दा दिनैनि बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों जे प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि माखासे वर्कार्सफोरा गावनि गेजेरावनो गोदान इउपिपिएल बा पुराना इउपिपिएलखौ लालायनानै दिनैयो सोरखौबा न'आव थांनानै दिनै दोखो दोखो बुनानै फैयो, सोरखौबा दिनै न'आव थांनानै दिनैयो आखायाव पिस्तल लानानै थांलायनाय माखासे अभिजुग बा दिनैयो दाबि दैखांनायखौ जों दिनै नुनो मोन्दों ना होमबा? दा दिनैनि समाव मोनसे ओरैबायदि माखासे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मिथिनो मोननाय जादों जेराव माहारियारि आफादनि बिबानाव थानानै डाइरेक्टलि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय इलेक्सन गेलेनो थाखाय आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव इलेक्सन गेलेनो थाखाय डाइरेक्ट टिकेट बिनाय। दा गोदोनि समावहाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा बिबानगिरिया बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय इलेक्सन गेलेनो थाखाय जुदि टिकेट बोयोब्ला बै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै बिबानगिरिखौ डाइरेक्ट एक्सपेल खालामनाय जायोमोन। नाथाय दिनैनि बे समाव बेफोरबायदि माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनाखै। दा दिनै अब्ला माहारियारि आफादाव थानाय माखासे बिबानगिरिफ्रा लिडारफ्रा जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडियोलजि आरो फिलसफिखौ दिनैयो मिस इउज खालामलांनो नाजागासिनो दं नामा? आरो लोगोसे माहारियारि आफादनि गोथारथिखौ दिनैयो गावबागाव पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय दिनै बिसोरो मिस इउज खालामनो नाजागासिनो दं नामा? दिनै जायफोर बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि माहारियारि आफादनि बिबानाव थानानै बे माहारियारि आफादनि गोथारथिखौ गावनि बेनिफिट्सनि थाखाय दिनै मिस इउज खालामलांनो जुदि थांखि लादोंब्ला बै बर' फिसाया बेनिफ्राय एसे गोजान जानानै थाखायबा मोजां जागोन। नङाब्ला दा समाव जेरैबायदि कन्डिशनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा नुगासिनो दङ बे सेम लामाजों जुदि थांबाय थायोब्ला मोनसे समाव ओरैबायदि सम फैगोन बे समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो बेफोरबायदि माखासे डार्टि लेभेलनि बर' फिसाफोरखौ बर' दैदेनगिरिफोरखौ होसोनाय मोनसे थासारि फैगोन नङा होमबा? दिनै जों बर' बिदा फंबायनि गेजेराव बे साधारन पलिटिकेल इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव बुलाय सुलाय खालामनांगौनि मा दरखार दङ? डेम'क्रेसियाव दिनै बयहाबो मोन्थाय दङ। दिनै माखासे पइन्टलेस बाथ्राफोरखौ लानानै सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव सोरखौबा हेरेसमेन्ट हैनांगौनि मा मोन्थाय दङ? जेबोथ' मोन्थाय गैया नङा होमबा? दा जियानो जादोला माहारियारि आफादाव थानानै माहारिनि खामानिखौ मावनांगौ। दा बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आं थोंजोङै बुंगोन, जायफोर बर' फिसाफोरा बे डार्टि लेभेलनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनि थुनज्लायनायाव बाथ्राखौ दिनै लानानै जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो
डिभाइड एन्ड रुल डार्टि मोनसे पलिटिकेल पलिसिनि गेमखौ माने गेलेहोनो नाजागासिनो दङ बैफोर बर' फिसाफ्राबो थारमाने एसे उनफिननानै मोजां गोसोजों गोथौ गोसोजों साननानै जुदि खामानिफोरखौ जुदि नायबिजिरग्रोयोब्ला जोबोद मोजां जागोन नङाबा दिनै माखासे पइन्टलेस बा माखासे मिनिंलेस बाथ्राफोरनि सायावनो जों बर' फिसाफोरजों बुलायलायनांगौनि बा माखासे नांलाय-खमलाय जानांगौनि मा दरखार दङ ना होमबा आंना सिदा बाथ्राखा आरो फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा जेराव मोनसे प्लेटफर्माव आरो गांसे फिरफिलानि सिङाव थानो थाखाय सोमावसारबोदोंमोन आरो दिनैसिमबो बयबो बर' फिसाफ्रा दिनै लुबैयो दा दिनै बेसेबांबा गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय दिनै बिएसि बिटिसि बा बिटिआर बायदि माखासे एकर्ड एग्रिमेन्टफोरखौ जों दिनै लानानै फैनाय जाबाय दा दिनै जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादाव बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफिनि सोदोमस्रिया दिनैसिमबो गोथां जानानै दङ नाथाय बे गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफिनि सोदोमस्रिखौ नों आं बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा फोथांना लाखिनानै बे सोदोमस्रिनि लामाजोंनो जोंनि बे बर' माहारिखौ जोङो बे बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै जोङो जेब्लायबो फसंथानानै गालांनो नाजानांगोन नंगौना नङा मानाव गिदिर रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि